दिंखिया खाफैदों आरो ना खोमसिलायबाय मोनालायबाय। हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय जेके नार्जारि निउ ब्लग। नोंथांमोनहा जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायदोलाय आरोना जोबजासिम लोगोफोर। ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों प्लिज अननानै साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट होनानै होदो आरोना लोगोफोर। जि साइस साइस बिदि नुबा खानो लुबैथारो थिस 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 हाग्रा बारिफोर लाला जुहुदोंसो सेन्देला थिस थिस साइस साइसथार आरोना आयौ थिस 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 नाय साइस साइसथार जानो लुगैनानै लांफैथारबाय आङो लोगोफोर। दावदैजों एवनानै जानोसै आरामनो। बेनो फार्स्ट जागोन आंनि देग्लायनि दिंखिया जानाया। जायाखैमोन आरोना बिराद मानसिफ्रा जायै मालाय आंगायलायबायसो आंहा दाबो गैया। दासो मोनजासिगोन आङो आराम एवनानै जानोसै आरोना जानो लुगैनाय नै बिराद गोथाव एवनानै जानोसै आङो। नै जाजेननाय बुस्थुखौ गोथाव मोनजायोना लोगोफोर। आंबो गोथाव एवनानै जानोसै दावदैजों। दायो आङो दिंखियाखौ खाखांबाय लोगोफोर। नै नायदो नै एसेबां मोनबाय आरोना आङो खायै नै आंना बेबिया बिदाजोंबो जिरायना दं। माबा गारि नाहरदों दाबा थाम्फै अरनाया खुरजोब्बाय नै बेसारा बिसिबां थाम्फै अराखै आंनि फिसाया नायलाय नोगोद थाम्फै जादों लोगोफोर दासान्दि। गेलेनाय मानि अरजायो बिराद गेलेयोना बेयो। थ' थांसै थ' नै बिउआ नायदो नै लोगोफोर खोथिया फोबाय आरोना बैयाव खोथिया फोबाय नै बाहाय नैबे औवा थुनायाव बे औवा थुनायाव खोथिया फोबाय। जा साइस नुयोना बर्थमान गामियारियाव आखि फैखाबाय बाहायलाय सोर जाखो ए बेवायसो माथो। दिंखिया खादां दिंखिया हा आलु दावदैजोंसो जागोन आं दावदैजों। अबेनि ए आदि आवलायबाय थायो बामनो बाथारबाय नै दिंखियाल' खानायाव बाम नांनायखौनो हाथारलानो आयु थैगोनसो बिदि जायो मानसिया बामनो हाथारलानो आंनि फिसाखौ। थांनोसैलाय गोबाय देरायाव। नै आङो दिंखियाखौ सायनानै आराम सुनानै लाबाय आरोना नै ओमफ्राय नैबेथिं सामब्राम बानलु हाखावना लाखाबाय। ओमफ्राय नैबे दावदैखौ दैनै होनोसै आरोना आङो दैनै होनोसै बेखौ। संख्रि लगायना लाखानोसै दावदैनि थाखाय। दायो आङो बेखौ गलायनानै लाबाय आरो साराया दुंबाय आङो थाव हरनोसै आङो। थावा दुंबाय नै दायो आङो सामब्रामजों बानलुजोंखौ हरसै। नै सामब्राम बानलु एवनाया जाबाय आंना दिंखियाखौ हरनानै लानोसै। संख्रि हरसै संख्रि आं हालदै हरसै हालदै होबाय आरोना एसे होआखै आंहा। नै दिंखिया एवनाया जाबाय आंना दावदै होनोसै आं एबाराव मोनबाय आरोना नै फेग्रा फैबावगोन माखो दावदैया दहाय एवखाना लाखादोंना आङो हरनोसै। गलायला होनोसै आरोना माबाया अरा फेदेरहरलाय दे फेदेरहरलाय ओमफ्राय हमनो जायगा गैला आंहा। टेस्टि गासिबो दिनै फार्स्ट टाइम जाबाय आरोना आंनि दिंखिया जानाया देग्लाय बोसोरनि दैज्लां बोथोराव देग्लाय फार्स्ट जाबाय आङो। देग्लाय फार्स्ट जाबायलायनो दिनै फार्स्ट जाबाय देग्लाय दैज्लां बोथोरनि दिनै फार्स्ट दावदैजों दिंखियाजों। नै जाथावथाव नुदोंना नुवाखै गाइसमोन कमेन्ट हरदो आरोना कमेन्ट सेक्सनाव। नै दिंखियाजों दावदैजों गोथाव मोनो आरोना गाइसमोन आङो। ओमफ्राय जाय गोथाव मोनो खिन्थाहरलायदो लोगोफोर बयबो कमेन्ट सेक्सनाव जायनि फेभरेट दावदैजों दिंखियाजों खिन्थाहरदो। दायो जाबाय आङो नै एवनाया नै जाबाय आरोना नै बया साइज जाखाबाय। नै लोगोफोर फाइनाल लुक्स मोनबाय आरोना फाइनाल लुक्स। नै गाइसमोन साखिनानै देखायनो लाबोबाय आं नोंथांमोननो माबायदि जादों। नै लोगोफोर साखिना खिथानोसै आं नोंथांमोननो माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै। सासे खावनो नागिरगासिनो नै खावा
này chào đấy câu này mấy câu rồi đó bồ đi hít cứ theo được đường xong chút phần nữa bồ đi phátเป็ดcho đường chính chứ là trên nàyคือท่าcứ thòng mình đứng ăn chính chứ phát ra đường điếc lại đi lên mà mai siêu siêu lần điếc lại bạn điếc lại cả sừng khát rồi mà nè đã thấy những cái siang di video pun banyak nè channel lu kita babes bayi nong ada đừng xả khắp cái gì chứ ăn đã rìn ba nong apa tu ni bukan saya mana đừng xả tu xả bayar nani không không betul xả tu banyak je cekut slim kalam tu bayi kira mari jek semua tu tahu untuk kaya nani उन्दैनिफ्रायनो मोनजाबाय नालाय दासिमबो बिमादै संनायखौ गारनो हाया जायफोरा आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो भिडिअफोरखौ मोजां मोनदोंबा ओमफ्राय कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगोफोर बाय बाय अल